channel नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबो बरायनो खालामबाय तो नोंथांमोना नायगासिनो दं हारिमु ब्लग इउट्युब चेनेल तो गाइस जोंना दायो एग्जाम जागासिनो दं एग्जाम टाइम फैबाय आरो ओमफ्राय लामानि अबस्थाखौथ' बुंजाखाया गाइस नायना लादो आरो ससे थांनानै धुला मोनगोन आरो जों बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों कलेजसिम फैयो साइकेलजोंसो बावैबो भिडिअ लाबोयैया बेसेबा गोबाव जाबायमोन ओमफ्राय भिडिअखौ मानि थाखाय लाबोनो हायाखैमोन ओमफ्राय आंहा जोबोद दुखुबो दङ मानोना आङो वाट्स टाइमखौथ' कमप्लिट खालामनो हाखाबायानोमोन ओमफ्राय दा भिडिअ सल' दोंनै दंबाथाय दा बेखौ दाननानै वाट्स टाइमा खमायफिनबाय आरो गोदानसो बुथुमफिननांसिगोन आंनि भिडिअ नायनानै गासिबो सापर्ट खालामदो आरो वाट्स टाइमखौ गोदानै खालामफिननांसिगोन आरो आंनि भिडिअफोरखौ सेयार खालामनानै कमप्लिट खालामगोन होननानै आं बयखौबो मिजिंथिनाय थाबाय ओमफ्राय आंजों लोगोसे लोगोफोर दं आरो आंजों साब्रै जागोन अब्ला नायदो सिगाङाव सानै नैयाव सासे आंजों साब्रैजों फैखायो जोङो कलेजनि ड्रेस गाननानै माबा खालामनो सानदोंमोन आरो दा खालामनो बायथ' जाबाय ओरैनो भिडिअ लाबोनो होननानै भिडिअबो लाबोनाय जाथाराखै नालाय आरो जोंना एग्जामबो जादों नालाय ओमफ्राय टाइम मोनाखै आरो भिडिअ लाबोनायनि आखाइ गाननासो सलायबावदों साइकेलखौ नाया मानो हेन्देल हमनाय होननायानो गैया एकदमबारे नायदो बिदिनो सलायलांबाय थागोन आं गाइस लामानि अबस्थाया बेफोरबायदि हाद्रिजों बुंफबनाय बेफोर लामायाव ब्लेक गस्ला आरो लंपेन्ट गाननानै फैबाथाय फुरा हाब्रु हाद्रि जाखायो ओमफ्राय जानायफोराथ' लेथ्रा जाखायो एकदमबारे फैबाथाय माने बेफोरबायदि थुला जायो आरो बिराद लेथ्रा जानो दं लामायानो हागारनाय ब्लक जादोंबाबो हा दं नालाय हाग्ला बाइक आंना थालांसिगोन ओमफ्राय आं हारसिंसो जालांसिगोन आरो हारसिंनो होख'लांबाय थानोसै आं भिडिअ लालांनाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोबानो जाबाय मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो गाइसमोन नै मोजां लामा मोनफैबाय दासो खान्थि मोनलायबाय एकदम मोजां लामा मोननानै नङाबा थुला बाला जाबोनांगौ गाइसमोन गंसे गारि फैबानो एकदम थुलायाथ' गेरेन्टि जाखानांखागोन नै सासेन आरो नै सासेया एसे सिगांजों हाबगोन नायदो ओ खुरा हेन्डसाम आं फैनानै हारसिं फैबाय आरो फैनानै आङो न' मोनफैबाय ओंखाम जाग्रोनो लानोसै आङो ओमफ्राय ओंखाम जाखांनानै आङो फोथारजों एसे बेरायनो फैबाय ओमफ्राय आंजों लोगोसे लोगो सासे दंफायो नायना लाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौथ' आंथ' एसे गोलावैनो खालामबावनो नागिरदोंमोन ओमफ्राय खालामनो हानाय नंला आरो मानो होनोब्लाथाय उपाय गैया माने माखौ देखायबावनो आंलाय दिनैलाय आंनि महरखौनो देखायबाय थायाबा ओरै गाइस फोथारनि भिउफोरखौ एसे हिट नुदों दा लागाव आंखौ हिट नुथारदो एकदमबारे दा बै टाइमावसो डिसलारफोरजों फट' खेबनो मोननांगौ आरो लागाव दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो बाय बाय टाटा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन गाइसमोन नेनानै थादो आंनि गोदान ब्लग भिडिअखौ बाय बाय टाटा